नैबे भिडिअखौ नुनानै गोबां मानसिफोरा सोरबा बायदिया दुखु मोननोबो हागौ आरो मोनाबो जानो हागौ। माने आंनि गोसोआवथ' आरो बुंस' हायै दुखु आरो मेगनाव मोदै आरो बुंनांगौनि माने खुगायाव रावानो गैला बायदि जाहैदों। मानो होनब्ला दिनै जोंनि बर' हारिनिनो बर' हारिखौ दैदेनगिरि, बर' हारिखौ फोथांना लाखिनाय, जाहाथे जोंनि बर'नि संगठन बिर जोहोलाव बिथांमोना दिनै बेसेबा खस्थ'जों सहायनांबाय आरो बेफोरखौ जोंनि बर' हारि रायजो राजा आरो जोंनि बिटिआरनिनो बर' हारिनि दैदेनगिरिफोरा माने बिसोरनि मेगनाव मोदैया गदोंना गवाखै आरो बिसोरनियाव दुखु नांदोंना नाङाखै बेखौथ' जों मिथिला। दा जोंनि गोसोआवसो पाब्लिकफोरनि गोसोआव जेनेबा माबोरै मोनदों माबोरै मोनाखै जोबोद दुखुनांथाव। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव न'खरफोरनि थाखाय बिथांमोना एफाग्राब खस्थ' सहायनानै हाग्रा बंग्रायाव थाहैनानै दिनै रायजोनि थाखाय खामानि मोजां मावदोंमोन, नाथाय न'खरनि थाखाय थाङाखै बिसोरो। दिनै रायजो राजाखौ मदद खालामनो बा गाव रायजो राजानि थाखाय सापर्ट बा रायजो राजानि थाखाय मोजाङाव लांनो थाखायसो बे खामानिखौ मावदोंमोन। दिनै बिथांमोनखौ दिनै साफा सानै जायथु जेनेबा गामियाव थानाय गिदिर बा रायजो राजानिफ्राय सापर्ट मोननानै बा भट मोननानै देरहानाय, दा बैसोर सारमोना माने बिसोरखौ नायनांगौमोन बा साननांगौमोन जे बिसोरनि थाखायनो जोङो दिनै भटखौ मोननानै जों दिनै देरहादों आरो जोङो गोजौ लेभेलाव दावगादों, बेखौ साननांगौमोन। नाथाय बेफोरखौ सानालासेनो दिनै मावदों गोबां खामानिखौ मावगासिनो दं होनना बुंगासिनो दङ। दिनै बेसेबा गिदिर दिनै साननांगौ खोथायाव फैदों। दिनै सरखारनि मानसिफोरा दिनै बर' हारिनि गेजेराव माबायदि इनाय अनागारि मोसौ बोरमा दाउ अमा जेनेबा खानानै बोयो बेबायदिसो खालामनो हमबाय, नङा होमबा? दिनै सासे गिदिर लिडारखौ बेफोरबायदि दुरुंजों खानानै बोयोब्ला सोर मोजां मोनगोन आरो सोर मोजां नुगोन? बेफोरबायदि सोरबा लिडारखौ बिदि दुरुं खानानै बोयो, बै गुबुन हारि हारसा बायदिसिनाफोरनि लिडारफोरखौ माथो आलो दावदै बायदि दोनो, नाथाय बर' हारिनि लिडारफोरखौ दिनै मानो बिदि खालामखो? दिनै ओमफ्राय जोंनि बे बिटिआरफोरनि जोंनि जिखुनु चिफ एमएलए मन्त्रि बिथांमोना बिसोरनि मेगना नुदोंना नुवाखै? दा बिसोरथ' एसे साननांगौमोन। दिनै जाम्बा जाम्बिनि मेगनावसो नुगासिनो दङ, बै गिदिर गोलावनि मेगनावथ' नुवाखै दाबो। बेखौनो एसे साननानै नायदो रायजोफोर, माबायदि जादों दा समस्या बेसेबां गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ। दिनैसिमबो बिटिआर एकर्ड जानानै एकर्ड मोजां सान्थि फैबायलायनो सान्थियालाय सान्थि फैनाया जे बिसोरो सासे संगठननि लिडार जाना फाउन्डार जानानै दिनै एमएलए माबा मोनसे दारायनो मोनि बा सरखारनि बा बिबान लानानै खामानिखौनो मावनो मोनाखै दाबो। जेलाव थाबाय थानानै ओमफ्राय बै नों आंहा ओरैनो न'आव थाग्राफोरासो बिबानखौ लानानै एकदम बिल्डिं ताला ताला लुगासिनो दङ। दा बेफोरखौ सोर मोजां मोनगोन? रायजो राजायाबो बिराद गोरोन्थि। रायजो राजायाबो साननांगौ जे रायजो राजानि सापर्टआवसो बिसोर देरहादों। रायजो राजाया बिसोरखौ जोंनो नांथारगौ, बिसोर नङाबा जोंनो भटखौ जोङो होआब्लानो रायजो राजा खौसे जाबानो दाबो जोङो बै रायजो राजानि अननायावनो बे खामानिया जाफुंगौमोन। नाथाय रायजो राजाफ्राबो दिनै थाइसे थाइनै थाखाजोंनो गोबां लुथि जायो। माने बिराद लब दं बर' हारिया आरो खौसे गैया, बेयावनो जौगानो हायाखै बर' हारिया। बेनिखायनो दिनैसिम बर'नि गिदिर गिदिर लिडारफोरा बेसेबा खस्थ' सहायनांदों, दुखु जानांदों। दिनैसिम न'खरनि सोद्रोमाफोरजों मोजां रायज्लायनो मोनाखै बा नुजाफैनो हायाखै, बेफोरबायदि जाबाय थादों। दिनै बर'नि जुदि बेफोरबायदि बिर जोहोलाव बिर उग्रपन्थि जोंनि बर' हारिनि गैयामोनब्ला, बेबायदि आफाद गैयामोनब्ला मा लांखावनो बर'आ दिनै नाख्रेब जासिगौमोन? रावबोथ' बेखौ मिथिया। दिनै नुखादों जेसेबांखिनि बर'नि बिबान जेनेबा जेरैबायदि बर' हारिया आफाद दङ खामानि होआखै, नाथाय जोंनि बे एनडिएफबि बर' हारिनि देरसिन बे जोंनि आफादनि बेनो देरसिन जाजायो, सरकारजों गनायजानायमोन। नाथाय बिसोर गैयामोनब्ला
दिनै बर' हारिया मा लांखौनो सिलिंखार जासिगौ नाथाय बिसोर थानायखायसो दिनै बर' हारिया दिनैसिमबो मोखां नुदों होनजायो बेफोरखौ गिदिर गोलावा दिनैसिम मेगनाव नुवाखै आरो बिनाव थाङा बिसोरनि नोजोराव थाङाखै दाबो जोंनि बर' हारि गेजेराव गोबां साननांगौ आरो गोबां फोथायनांगौआ दंबावो नाथाय जेरैबायदि दा सोलिबाय थादों नाथाय उनाव समाव माबायदि जालांबावगोन बेखौ समाजो दिन्थिसिगोन दिनै बेखौनो जोङो दा नुनानै बे भिडिअखौ नुनानै दिनै जोंनि गोसोफोरा खामलियो जों आरो जाहाथे रायजो राजाफोरनिया मोजांखौनो जाजानो लुगैयो जाहाथे फैनानै बिसोरो खामानिखौ मावनानै रायजो राजाफोरजों समाधान बा रायजो राजाजों खौसे थानानै मोजाङै बर' हारिखौ गेरेमसा न'खर दानाय बेबायदि खौसेयाव थानो नाजानो लुबैयो आरो दा दिनै इउपिपिएल बिपिएफ जेन'का जादों बर' हारिया मोनसे थेरां जुदि मोनै जायोबा गुबुन हारिया बेसेबां मिनिदों बेसेबां खुसि जादों बेखौ नाथाय बर' हारिया दाबो मिथिया नाथाय बर' हारिया थाखा फैसानि थाखाय बिराद लब नङा होमबा बर' हारिया थाखा फैसानि थाखाय लबनि थाखायनो दिनैसिमबो खौसे जानो हायाखै बे मालानि दिनाव खौसे जाबोगोन बेफोरखौ जोंनि फाउन्डार सारमोना गिदिरसिन दिनै बिर जोहोलावफोरा गबोबासो बेफोरनि खोथाखौ मिथिगोन नायदो दा नैबे भिडिअखौ माबायदि मोसौ बायदि बोदों Cái bài này em đây. Đây.